हाय लोगोफोर, जों दिनै सं रेकर्डिं खालामनो थांनो नागिरदों बैसागु सल'। जों थांगासिनो दं दा बङाइगावआव। जोंहा लोगोसे मिगि जाखाबाय नै, दा ओंखाम ओंख्रिबो जानो थाखाय मिगियावनो लाबोखाबाय। सल'आ बेलेगनि आरो, ओमफ्राय आंखौ फ्लुइट डाबिं खालामनो लेंहरनायलाय आं फ्लुइट डाबिं खालामनो फैदों दा। सफैबाय नै स्टुडिअसिम, नुबाय थासिगोन नोंथांमोना, नायबाय थादो। खामादों नै थिखोनो हाथारा। जि सान्दुं, नायनो हाया सान्दुंआनो। है हाबबाय जों। लेसेवबाय आंहा सेस मोनसे। सुरु जासिगोन नै, नायलांबाय थादो, दसे उनाव दामसिगोन। गुस्थिया गोब्रा जादों, बेनि थाखाय आं लिप गार्ड फुननो नागिरदों, माने लिमोननायनि। दामनायाव प्रब्लेम जायैनि आरो।
एक बार लो ना की बेसे पाल बना नहीं फुल से एक बार लाऊं दे दो ओह Last nih nah ya एक बार लोग ना की बेसे paluan nih
Seven small, eh? सोरनिबा बैसागो सं एबा मर्दान संफ्राव मालाबाफोर दामनांगौ जायोबा खबर लाबा मोनगोन आंखौ कन्टेक्ट खालाम आंनि कन्टेक्ट नाम्बार 9864221499 बेयाव कल खालामबानो मोनगोन। YouTube चेनेलखौ दासिमबो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामना हो। सल'आ दोंनैमोन आं दोंसेखौ होनो हानाय नंला मानो होनबा भिडिअ गोलावद्राय जागोन दोंसेखौ दोनबाय नैबे दोंसेनि मिउजिकमोन।